아이나 시망사 간티큰 야미 달그바 비디오 나름 자수팽해모 예 살리바고 방아나 시망나 비디오 이사고 타렸대나 예 살리바고 대야나 사비사 랭 사그바니 삼코나 시망나 미소카땡아 바스카땡아 몬드기무나 사비사 랭 사라 마이로 콤다키 사나 시망나 탈락된 사비사 랭데 비사랑 사바타 날라모 이바다 라바사랴 바사고데 니바 비사랑 옹롱바타 마이나 비사랑코 가통 이렇게 가스나페데 아 그토그람 가스나타 코만데 지 가스랑 차 웹켄스 모데 랭사나 공항모 사비사 랭 맨데 김나 랭이 로콤 사니 로콤데 제 박사 사겐 아리안 닥바 카 코랑 핑콥겐 아 그토 구수겐 네 인겐 뭐걸 이차나 만드모 산탐을 끝 등 끝 그토 구수겐 네 버플리 구수겐 모 가통 박사 첼 박사 사겐 그 박사 아빠된 박사 전된 닥겠네 옛날에 사과받고 사비사 랭 나가나 옛날에 닥쳐봐 가통 옛 가콜 등코 방겠모 예그 사비사 랭 나가나 옛날에 사과나 아마 나시망나 야 소문이 받고 미소 같은 게 삼랑고 마이 마이 그라 나시망 인기랑고 막 첫째 양고 나왔음 아 삼랑고나 양스카나모 삼랑고 양스카나 예 삼 야 부두 삼 부두 그나 시망나 미소 같은 하나 이부야 부두고 야야그 마이 문안이나 시망미 아 나가동아 야야건 티공시 니 친구들 자칼라나 티공시 야 부두 존나무 야, 그 사비사 랭나라 아니야. 사비사 랭나라 아니야. 야, 티콩시코. 야, 벤코 블리라라는 게. 아, 나 시망나 벤 블라우크 미소카쩌죠. 이모나 삼비판코사 나 시망나 미소카떼야네. 야, 그건 티콩시망아. 야, 그 랭, 사비사 랭나라 아니야. 나 기분에 야, 그거 미소카떼야. 야, 그거 사비사 랭나라 아. 야, 무드 그거 야. 야, 그 뭐. 야, 야, 그라, 리왓 쿠스텝 니칭이 송솔로 디자칼라네, 리왓 쿠스텝. 야, 그 사비사 랭 사그바나 라모. 야, 나 지망나 미소가띠야. 리문의 약범 미소가띠야, 야. 야, 뭐. 야, 그바 사비사 랭 사그바나 라네. 야, 그건 둘시냐, 가나. 둘시. 야. 이방 세타자. 여기 문화나 시문화 약과 미소 같대야. 둘시. 아야, 나기 문화야 삼랑코와 미소 같대야네. 얀. 사비사 랭나 라그바 삼랑코. 예데 바자를 보니까 나는 그 바라라. 예 탈 미치리. 예 탈 미치리. 예 보토로 동아야. 예 탈 미치리. 예 랭 비티야 랭 비티야. 예 보라 나는 랭 비티. 예 소트에 라치야. 소트에 라치 마이콘 예. 예. 이문에 골비라 비엔모야 야 골비라 비엔이다가 자고라 나나가 골비라 비엔 골모루스 비티야 자고라 나나가 골모루스 레케이문나 야 보스 야 보스 그 바자니고라 나나가 Long Morus, ya, apa bazar ni kerana naga. Long Morus, ya, so pore laci ya, orang dalam pamong ya, cuna cuna nair, pore laci mengai kuan. Jadi mana ya de, narkel bihap ni kurus, ini dengan angga, ya, kuat naga naga.
नारकेल बिखापनिखौ सुइदनगोमोन आंगालिया बे थस्थ मदु याया थस्थ मदु काथें ए जयपुरनि यदिने बिथि ए मत्सामक्रन ए मत्सामक्रन दे चिरिंग्रामु दङाने चिरिंग्रामु नाङा बुदुयादे बुरिंचियांना मान्जा नासिनांनायखौ बिथि बिथिलखौसा मिसगाथिया बिथिलखौन जाना नाङाने ये मच्छा मक्रम तीजे मंगने या कागिंग तकवा या अश्वगंधा जातल इमें दालचीनी बीगल या इचिंग ग्रान या दिने इचिंग ग्रान औ गोथां रंजानिगोमोन ग्रानखौ मिसकाथिङा इथिं आथिंनि बिजाब सागोबो आबाव गि जाखालबाय इथिं हायादे दाखौ इथिं मामो दाखे मोंना याखौ गलाया या याखौ अभाब थिनि मोङाना या एवबाब थिनि एरांखौदि बाजा लुनिखौहा गोमोखौनो जाना नाङाने एनि दाम लांदि राखा एवबाब थिनि याङ' या बरम बरम दाखा याहा एरांसा साबिसा लेंना राखबा सामरांना नासिनांना आगाना तेन्दिगिमोना या इसिंखौ दङ दे गोथांखौ रायबो गोथां नामबाथाने यदि ग्रान दुर्गमिक्सा सिमांना सेबलना मिसगाथिङा एन्दगिमोन आङा नासिमांना सामरांखौ मिसगाथिया एन्दगिमोन नासिमां बरनि नियाङा नियाङा मासेमो एन्दगिमोन या फाङा नाप्तानि रांखौ मिसगाथिजासो नासिमां या सामरांखौ थिमंगौ एन्दगिमोना थिमं मानना हरदे रमना मे नेक नोङि नाप्पोना नेक नोङि नाप्पोना याखौ सिदिङाव बोन्दायमोना रोंगौने सिदिङाव बोन्दायमोन खान्द' बा या गोमोखौ रोखबनाबो मान्नायगोन सामखौ नाथिगिमोनना बिदिक सन्नाबो थिबांगि जा क्राक्टार बेमोन रोखबनाबो मान्नायगोन याखौ आदित्या सारांना जाखाना मानगोन होन्दिबा बांगिजा बांगिजा सिदिङाफोराय बांगिजा बिजा सामखोराय जाखालारा याखौ थमनि दनदे रुटि जाखारसखाना मान्नामो सिदिङा रोखब गेलसोमाव दे आंथि सांसारांना साम बाहायना मान्नायगोन याखौ नासिमाना आङो आगान देंगोदि याखौ रोंगोदोङो बा जाखालोदोङो आसमला मोदोमा थरासिन साना मान्जा बेन बिथोन आनखि एसालक मिसें एन्दाफारांखौ साना मान्जा आनदेखि नासिमाना याखौ सानां आगान दे नासिमां नामनोगामदे दाखिनि नागदा मानगोन आङो यादों मोखोन फुखागोमोन खोसा दाखिनि गोमोन खोसा नासिमाना मिस' काथेङा दा सानाबो नामनाबो दङ सानाबो नामदानाबो दङ एखौदि आगाना मान्जामो दिनैमोन आंनि याखौ अननानै गोमोखौदि गोमोखोन नामाया साफा मायामो कान्थिनान आङोनि मिथौ आदित्या साग्रां फुलाहा याखौ आंहा जाखालिनि अननि आन्दागि याखौ सानासिमांना आं मिस' काथे यान साबिसा लेना उनखोबा सामब्रांखौ नासिमांना मिस' काथाहाना दाउ नासिमां नामनोगामदि आंनि चेनेलखौबा साबस्क्राइब खाय दाबसाखे फाथिना नासिमाङो मलमला फायनानदिगे लाइक बा सारखौबा अनेक फाथिना नासिमाङो अनलाइन फायामो दे नासिमां सान्दिखौ बाय बाय मिथाला